अभी मजा आएगा ना भिड़ो बांगाल हिन्जावनि सारि माबा मा होनो बेखौ सुइदार ना सुइदार गानबावो हाम्फिया जायाफ्रा माने सिलौलाव दख'ना गाननाय हौवा हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल लोगोफोर दा जोंहा माने हाम्फेजों आंजों हाथायाव थांनो ओंखारदों आरोना दिनैथ' मंगलबार हाथाय नालाय बेनिफ्राय कारेन्ट बिलबो हैनांगौ दङ गोबाव जाबायमोन कारेन्ट बिल होयिया मास मोननै नामा जाबायमोन मासे मासे होबाय थायोमोन आं ओमफ्राय लायनोबालाय आं लाया हिन्जावखौ ओरैनो लादों मना लानो नङाबा ओमफ्राय अनलाइनबो हरनो हायो कारेन्ट बिलखौ गुगोल पे फन पे खालामनानै बेनिफ्राय आं दा अफलाइनसो हैगोन आरोना माने बायो आङो अनलाइन हरनो जुमब्रा फिथाइयाबो मोनजोब्बायलै नै जाखावजोबजासिगोन मालाबा र' एकदम फ्राय जानांगौ दा नै बाइकजों थांसिङो साबिया लाबोलाय साबिया बावबाय आङो अबाव दोनदोंथाय लाबो जल्दि गोख्रै बहाय आं दा हेलमेटाव लागायाखै मबाइलखौ हेलमेटाव लागायग्राखौ आं लाबोआखै नालाय फ्रा आवाज खोनादों जानो हागौ सोरखौबा फसायदोंबा बुंबानो जाबाय सिख्लाफोरखौ नै क्लासआनो माने हाफ क्लास जाबाय थायोमोन आरोना जनानै थाबायमोन नै सिङाव आल्टु माबायदि क्लासनि गियारानो एरखोबाबो जाया माबाबो जाया जाबाय थादोंमोन थारा जबाय दा बानायनानै थांनोसै खुलिगासिनो नै बहुत गरम लागिसे जिरायनो हायो हाथाय मोनफैबाय जों दा हाथाय मा लाखो जिमनो गानबाय माने आलारि बाथि लानो नागिरदों आरोना दर्जन मोनसे लादो 12टा दर्जनाव हानि बानायजोबदों खाथि खलायावबो खाथि गासायावबो सावनो नांगौना बेखौ दायोथ' खाथि गासा जाथ'वाखै गस्ला दखान गानैनो गस्ला लानो नागिरदों दायो गस्ला बासिदो ओरैनो गांसे लासाबनो टाउनावसो मोजां मोनो हाथायाव बारा मोजां मोना गोदाय ओमफ्राय नै बे बिथांखौ माजों मा लाखो दालाय ओमफ्राय बेदर लाबाय बेदर लायासै हाम्फेनि लोगो हाम्फेनि मिनिबाय ya
Kedua. Nunung sana. nó cái cậu gặp bây giờ phải là xe này là chết thà mười tiếng ayo untung buka bentar Enggak, nunu ali. Nunu kena. Pa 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 pa. Deh, deh. Deh. Này बेहाय बुंहां जालायलायदों नै गिलिरथार मोनबाय आं नै गिदिर गिदिरथार मैखुन जि बिदिसो लानांगौ भिडिअ बुंहां जामारदोंथ' गिदिरथार नै मोनसेया फिथा लावदुम फिथा सोर सोर जानो गोसो जानाव फैब्लानो जाबाय ना मा होनदों फिथा जारु खालायाव नों खेबसे आयौ बे मोनायाला होनलायबावो आंखौ अयथासार दं होनलायबावोसो नाफाम गेसाव मोनामथारो नाफाम मोनजायाब्रा इयो जों संखुमानासो जानाङो जि खरलेब लेब जाथारबाय आइसुर बेदर मोनजाथाराखै आं ना नोङो दासान्दि गैया रानलांदों आखाइ साजोबलायबाय नै जि गिलिर जाखादों एयौ गिलिरथार जाथारोहाय नै बिसिमल'आनो जि गिलिरखा आरोना आयौ नै थाम्फैया मारै अरदों आंनाव थाम्फैया आयौ मासे थाम्फै अरो मनासो जाखाबाय आं थिखोनोनो हायासै जि मेंखायो बेखौ थिखोना बेरायफाबाय थाबा आयौ थिखोनाय इमान गिलिर जायो दानि हानाया फार्स्ट ओंखारबावबायसो नै बेसेबां बुरजा जाखायोना मोजां गदों एसे बुरजा गहांबाय दा माने गोजां बोथोरावसो बांसिन ओंखारो आरोना फार्स्ट सानाव बारा ओंखारखाया अनला ओंख्रि अनला नै बुरजा जाबाय थांसै आरो जों दा हाखांबाय नालाय दिनै एसे थाब फैनानै हाबाय आरोना ओमफ्राय गावहा जिमाव थांनांगौ नालाय आंबो थांगोन दा जिमाव नोंथांमोना नायलांबाय थागोन आंबो दिनैनिफ्राय एडमिसन खालामनोसै आरोना माराम आंबो लाहैनोसै जिम एसे फिट जाबाय खोमा नङाबा जानाय नंला बिदि थाबाय थाबा थाब बुरिगोन फैद' माराम होनबाथाय रागा जोङो बोरायो माराम नाहरलायबावसो
आयौ माला दासो मोनदों बिदिसो नांगौ खामानिखौ आंखौ लांफानो ओंखारलायबावगासिनो बे सेस गस्लाफोर माने नांलाजोबखायो दैयानो मासे मोजां थानाय सोर सेवारै दुगैलांसो गोसो जायो आंहा फागुजु जायो न'आ बुरि गाखोगोनसै आयु फाग्लासो थांसै जि गरम सान्दुङा जा गरमखा दुरलाय थाबायनाय जावलिया माबाना